हेल' फ्रेन्ड्स नोंथांमोनखौ आंनि चेनेल खनसे बरायबावबाय स' लोगोफोर आं दहाय टाउननिफ्राय बोरमा बिबु लाबोदों आरोना लोगोफोर दा बेखौ एवनानै जानोसै आरोना लोगोफोर दिनै एप्रिल फुलनि थाखाय बेखौनो जाखावसैलाय आरोना एवनानै स' लोगोफोर जायफोर आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो नायलांबानो जाबाय बिदिबा लोगोफोर आं स्टार्ट खालामसै आरोना दै गुदुं जाननानै बिबुखौ माबानोसै स' लोगोफोर नै बोरमा बिबुआ दा रुगासिनो दं आरोना दाबो रुइथ'वाखै दासो रुहांदों नै लोगोफोर जा मोजां गुबाय आरोना बिगुरखौ आं एबार दा खुनोसै आरोना लोगोफोर मोजां गुबाय एबार आं बेखौ खांनानै माबानोसै सिखाजों होनोसै बेखौ एबार स' लोगोफोर नै लोगोफोर नै दायोहाय माबाखांबाय आरोना बेखौ गोदाखांजोब्बाय गोदाखांनानै नै दा एबार एवसै आरोना एबार होख्लायनोसै जानोसै आरोना बिदिनो ओंखामा लोगोफोर मस्ला थस्ला होलायबाय आरोना गावनि दैयानो दाबो नै रानाखै गावनि दै रानबासो दै होगोन आरोना बेखौ गावनि दैयानो एसेसो दंबावो मोदोमलायबायलाय जिरा होनानै मस्ला होनानै बे गावनि दै रानबाथाय एबार दै होनोसै ना लोगोफोर नै लोगोफोर दायो दैया रानबाय आरोना रानथाबाय एबार दै हरसै आरोना गावनि दैयानो जा बुरजा ओंखारखादोंमोन आरो जा दै होबाय एबार हारसिं गोदौबाय थाथोंसै आरोना लोगोफोर बियो एबार खोबहाबनानै दोनसै स' लोगोफोर नै दायो मोनहां जानानै दं मोनबायानो होनजाबाय एसे दंबावो दैया मोनबायानो लागाय होख्लायथारसै एबार ओंखामजों जानोसै आरोना एबार नै ओंख्रिफ्रा बे जानोसै नै लोगोफोर बैसागुनिया एसे साखिगोरसै आरोना माबाजों बोरमा बिबुजों साखिगोरसै आरोना नैबेखौ गोजा जानो ओरै सामब्राम लाबाय स' लोगोफोर बिदिबा जाबाय थानोसै लोंबाय थानोसै आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय